Gede. Gimana tadi? Halo lwgwpwr, आंनि Mwkthang post YouTube channel नोंथांखौ बयखौबो बरायनाय थाबाय। ओमफ्राय जों दिनै Anaros जानो नागिरदों। फिसाजो दं, आं, ओमफ्राय आंनि केमेरामेन दङ, गुमा। ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम बोथोरनि गोदै ना गोखै ना गोखा बाजारनिसो न'आव गैया बायना लाबोदों फिसा। बेखौनो जों दा जानोसै, ओमफ्राय नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामनो लुबैनानै ब्लग लाबोनाय जाबाय आरोखि। बिदिब्ला आङो आनारसखौ लेमनोसै, ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। ओमफ्राय गोदै ना गोखै दा खोन्थानोसै जानानै। आं लेमग्रोनोसै। Dorong Anaros seperti ini. Gede. Ini Anaros ya. Bisa uka Bwtwrni na uka ini. Sandungnya jarang. Pandun nama. Kan sudah pandun nama sih. Mana itu nilang. Oke. Video ya. Ketemu ini, ketemu baik. Ketemu baik. Tidak sih ya. Kau nggak aku karena Pandu. Hello, Kenny. Kenny. Ang lalos.
जोंहा आनारसखौ जाखांनानै बिसिनायाव दसे उन्दुबावबायसो दानि बिसोर जाखो बुरजा जाबाय ओमफ्राय माबा मा होनो गोदैना गोखैमोन आनारसआ गोखैसोमोन दा मालाबा सानाव दुंबा आबै जायोसै दे गोदैखौ ओमफ्राय नै ओरै लान्थ'ख्रि दं लान्थ'ख्रि बिउटि दं लान्थ'फ्रा माबा दं मा बिसोरो टुइन्स आरोना बिसोरो जावजा बिदानि फिसाजोफोर नैबे देरसिन लिबिया ओमफ्राय नैबे बwtwrni नैबे बुद्धिया जालाय माबा हालाय माबा हालाय हा होन आंना हाथायबाय दे हाथायबाय दे दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै लोगोफोर दिनैनिया फेमिलि ब्लग बायदि जाहैबाय आरोना माथो खालामनो अखा बोथोर नालाय बिदिनो टाइम पास खालामबाय आरोना गाज्रि दा मोनसे लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनलायसिगोन